खुलुमबाय बे समावहाय BMN निउस नायग्रा गासिबो नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय थारैनो नंगौ जोङो मिन्थिनो मोनदों बा नुनो मोनदों जितु बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा नैबे गान्दैबारि जितु थाइखाजरा BCDCनि सिङाव थानाय नैबे मोनसे गामि गान्दैबारि गामियावहाय सेन्ड ग्रेभेल होनानै रायजो राजाफोरखौ मदद खालामनायखौ जों बे समाव नुनो मोनदों थारैनो नंगौ नोंथांमोना नुनो हागोन भिडिअनि गेजेरजों भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आं खोन्थानो खावलायदों नैबे जितु खामानि मावबाय थानाय नुनायानो जाहैबाय गान्दैबारिनि मोनसे थांलाय फैलाय खालामग्रा रायजोफोरनि थांलाय फैलाय खालामग्रा मोनसे लामा गोबाव समनिफ्रायनो बे लामाया जिहुते मोनसे गाज्रि अबस्थाजों भुगिनांनानै दंमोन दायो बेखौनो नुनानै रायजो राजाया खावलायनाय बायदि EM रनजित बसुमतारी बिथाङा बे लामाखौ सेन्ड ग्रेभेल होनानै जितु फोसाबनाय बा मोजां खालामनाय हाबाफारिखौ मावनानै होदों रायजो राजाफोरनि थाखाय दा बे समावहाय जों नुनो मोनदों जे बे लामानि जितु बाला गारनाय बा सेन्ड ग्रेभेल गारनानै फोसाबनाय बे थासारिखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे जायगानि बे गामिनि रायजो राजाफ्रा ज'यैनो ओंखारनानै जितु नैबे लामानि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ गोबांथार ट्रेक्टरजों लाबोनानै बेहाय रायजोफोरनि थाखाय बाला गारनानै लामा फोसाबना होनाय बे हाबाफारिखौ मावनायखौ जों बे समाव नुनो मोनदों आरो नोंथांमोनाबो नुनो मोनगासिनो दङ थारैनो बेबायदिनो गोबां समावहाय EM रनजित बसुमतारीया नैबे 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव सम सम जोङो बेबायदिनो रायजो राजाफोरनि आंखालनि समाव बा जेंनानि समावहाय मदद खालामनाय बा हेफाजाब खालामनाय बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो नुबोबाय थादों आरो गोबां फारफ्रोमबो बिथिङावहाय गोबां जौगानायनि हाबाफारिफोर मावनाय बा मावबाय थानायखौ जोङो नुबाय थादों जोङो बे समावहाय रायजो राजाफोरनिफ्राय मिथिना लानो नाजागोन जे नैबे जितु लामा फोसाबना होनाय बा हेफाजाब होनायखौ मोननानै रायजो राजाफोरा बिथांनिसिम मा बुंनो सानो बा बिटिआर सरकारनिसिम मा बुंनो सानो आरो बिथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों बेफोर गासै बाथ्राखौ जोङो दसे समनि उनावहाय रायजो राजाफोरनिफ्रायनो मिथिनानै लानो नाजागोन। मा फोरमायगोन समाव रायजो राजाखौ गिबियावनो जे खौरां बिजों नायगिरिफोरनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय दा बे समाव जोङो गोबाव समनिफ्रायनो जे लामा जे ग्रेभेल थरसेबो बे जायगायाव गारनाय जायाखैमोन जे 14 नं चिरां दुवार बे ब्लकआव थानाय जे थाइखाजरा BCDCनि आन्दाराव जे रानिपुर गान्दैबारि गामिया जे दिनै गोबाव समनि उनाव दिनै सार जे रनजित बसुमतारी बिथांनि अननायाव दिनै जोंनि रायजो राजानि खावलायनाय बायदियै जे दिनै गान्दैबारि गामियाव जे ग्रेभेल लाबोनानै गारना होफैदों जोङो दा साननिसिम जे बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेसे गोलाव दा जोङो ओरैनो बे लामाया खमैब्लाबो 1.5 किल'मिटारसो जागोन दा बियो सिगांनिफ्रायनो जे थांनाय जे 17 बोसोर जे सरखार खुंलांनाय जे गोजाम सरखार जे बिथांमोनाबो बे समाव जोंनि बे लामाखौ नायस'नाखैमोन दा बे हिसाबै जे खोनाय जायैलाय जों बेखौ सारखौ खावलायबाय थानाय हिसाबै दिनै फार्स्ट टाइम जों बेखौ जारिमिन बायदि बुंनांगोन माने बेखौ जिबनावबो ग्रेभेल थरसेबो बेवहाय गोग्लैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम बाहाय दिनै बे खोनाया जागायदों आरो बेनिखायनो जोङो साननिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। रनजित बसुमतारीया नोंथांमोननि गामि ओनसोलाव बा बे ओनसोलफोराव माबायदि जौगानाय खामानि मावदों रायजो राजा हिसाबै नोंथांमोना माबायदि नुदों खामानि मावनायखौ दा बिनि सायाव माखासे बुंनो थाङोब्ला जाय जायगायाव मावदों बियो मावनाया बबेबा दालां लामा बेफोरखौ मावना होदों दा माखासे समाव जोङो खावलायबाय थादों बेवहाय एसे लेट जानायनि जाहोनाव जों गाज्रिबो मोनाखै जों सारनाव माखासे समाव थांबाय थादों जों बेवहाय सारा जागोन बुंबाय थानायलाय जोङो खननै खनथामसो थांनानै बे सारा खोथा होनाय बायदि दिनै मावफैना होनाय जादों आरो जोंनि जायगायाव बे रायजोनि थाखाय जुदि मोजां खामानि मावोब्ला जोङो इयुनावबो जोङो रायजोनि जानानै जों बयबो खौसे ओंखारनानै बिथांखौनो मदद खालामफिनगोन।